Heaven just knows what it was. Will I go back to the place where I belong? Hello everyone, welcome back to the channel. Asa kalamw nोंथांमोना मोजाङैनो दङ। दे दिनैनि भिडिअखौ जागायदिनि नोंथांमोना नायलांबाय थादो। एनजर जावनाय एनजर दिलुनि सिगाङाव साबा एनजर खुरोदों। नायगोन एनजर गुदुं गेजेरावबो इयावबो साबा एनजर खुरोबनाय। जिगाबाव खुरनानै बाहा लाजोबदों। दैलुनि माबेसे ओंखारो दंना गैया नायनि। बैथिं गैयामोन माखासेथिं ओरैजायबो नै माथो खुरजोबनाय। साबा एनजर खुरोबनाय माबेसे दंथाय ओरैजायबो नै माथो ओरैजायबो दंहैजोबो। फुरानासो दां बेयो नै। एकदम सा साज्रां खुरजोबनाय। ओंखारना ओंखारा मा एन्जर होनो बेखौ? मा एन्जर होनो? बुंगा बाथा सिरा उदुङा बवा जा गुवारखा। खुरलांजोबनाय सा साज्रां खुरजोबनाय ओरैजाय। खारबाथाय मोननाया नङा बेखौ। बबेजों खारगोन पात्ताखौ मोननाय नङा। नायगोन। Everyone could break my heart, but I try my best to not fall apart. And I find it hard to let go. The memories keep me together. Gotta fight till the end, no pressure. Anjur bunga. Anjur bunga sih. Anjur bunga sih nih, anjur bunga. Mabaidi anjur bunga. Kurjumnya ali, ses. Anjur bunga. नोंथांमोनानो मैया दाखालिनि भिडिअआव मा होनदों थब्ल' बिफां होननाया नै थब्ल' बिफां नङा माने बेयो खोथलिफानासो खारथेफा होननानै बुङो। सरि दे दाखालिनि भिडिअआव थब्ल' बिफां फ्रांदों बेनि थाखाय सरि। खारथेफा होनना बुङो। नोंथांमोनथिंजाय मा होननानै बुङो? गुबुन जायगायाव गुबुन नाम आलदा जायो नङा होमबा? जोंथिंजाय खारथेफा होनना बुङो। खोथलिफाना माने बे बिफांखौ होयोबा मा जायो हाया थान्दा थाबाय थायो ओमफ्राय दैखौ होनाङा जाहैबाय। दैखौनो होनाङा माने बेनो थान्दा लाखिबाय थायो बिफांखौ मोजां जायो बिफांफ्रा। ओमफ्राय हासारबो होननानै खोनादों। हासारबो जायो होननाय खोनादों। नंगौना नङा नायबाय बेखौनो होफबजोबनानै नायनायसै नंगौ नङा।
एन्जरनि दैलुनि दहाय कारेन्ट गैयामोन कारेन्ट दासो फैदों नै मेसिनसै माबेसे ओंखारो नायनो बेंखादो ओइ एन्जर बेंग्राफ्रा जोंना मा गनो गवाखै एन्जर हमग्राफ्रा एन्जराबा माबेसे दङ होख्लायखाबाय फुरा माबेसे ओंखारो ओरैजायबो दङ गुदुङा फ्लं नामा ओरै गिदिर था एकबार मारफिनखा नङाबा सिगाङाव हाबफिनगोन मरा गोम होबासो फैखाबाय मासेया हाबबाय ना नङा बे मासेल'खा नङा हाबबाय बेहाय मासेल' नङा गिदिरथार नै मासे मोनजेनबायानो एन्जरा नै एन्जरा मासे मोनजेनबाय थैबावाखै मासेया ओरै सिन्देल गान मासे मोनजेनबायानो माथो ओमफ्राय माबा बांद्राय गोथौ खुरनाय नङा बियो सा साज्रां ओरै हैदो नै दैखौ ओरै हाबलांबाय नै हाबबाय खबा मासे दंबावो हाबसिनलांबाय आरो दंबावोसोदां गिदिरलायबावना एन्जराबो गिदिरानोलाय माइखौ जाजोब्बाय बिसोर बोरै जाखो ओंखारगोना ओंखारला जाखो दै लोङो माइ खेथि बारहोबाय नाब्रा दैयालाय सुलुं गैयालै दै लोङो फाग्लासो एन्जर हमग्राफ्रा खुग्लुबलायनायाखै गावजों गाव बारसिनलायोना आबै खिन्थादोंना बुंनो आयौ थांबाय आरो थांबाय गुदुं गैखाया बावनो हाबदों एन्जर बुंगा सोर आलासि खोमाजों थै ओंखारलायबाय नै बारन बावासै जानो समान बिसोरो ना दै लोंबाय जानो बबेनि थांखो दैया ओंखारलालै बियो गिबाय बे थिखोनानै थाहैयाखैथ' आलि गोजौसो दंदां बियो एसे जावखा जागोनदां मानैल'खा खोमा एन्जरानो जावनांसिगोनदांलै बेखौ आलि गोजौआवसो बे गिबायना बे
지배. 나는 그냥 가봐야 돼. 이제 덕후랑 프라이. hari di kana anjir. 그걸 문나. 좋아. Ulami 들으나니. 사분 같아도 문드라. 이시고 뭐도 갈래 보았니? 인절 나오라. थांबाय हनै ओरैजाय दैयानो सियाखै नामा बेयाव माथो गोरानसो नुदां ओरैबो खुरनाय दङ नंनायालाय दाख्लैबा माब्रै दंमोन मा दै मावदों Baha dong lagi. Bahaya. 이거 가면 가는 거. 뭐가 스크림. 이거 스크림. 그러나. 그래요. Ini no kan sih. 그런데야. Dan baik. Udah maba lah udah. 곰들. 생각이야 지금. 오늘 이거 산대. 난 곰들. 오늘 책 아유. Eish. Siapa ini? 많이 문바. Này, muốn bố quay mà xí bộ. Mà này ra vậy. 오늘 뒤야 고 태우나 근. Đi bộ à? Vào đâu sini ni? 많이. 많이 좀 먹어 봐. 다그 마블이 먹으면 섭섭하시면 딱 해나. 빠는지. 누구 바네 봐. 어디에 먼저 하면 돼. 하면 돼. 좀 먹다. 하와리. 빠는사. 동바도 하이는 Mà đi. 이 소이타스 문바 멜라. 통으로 하려 그저 다 비등 비니 보면. 아, 멍타는 거 시키는 거 같게. Nó. 왔어. Puasi na iki. Iki xe vậy. 작은 나 우선 손이. Bị con lưng bởi ba bị đang nữa. Musun ra đâu bị. Undu bai sase. Itu kufra mana itu? 아, 네, 이번에 보실래요? 예, 라블라이. 그러라이. 난 장발. Này, Angel của Sunani mình lưng đừng. Lương này chứ. Đó. Nó bố gì? À, đừng bông ba. Angel của Sunani. Nhơi sầu ve nữa kìa, rồi cô.
सावहांबाय मोदोमलायनाय मुला बेदरजों एन्जरजों भाजा एवजानोसै Every time we say goodbye, they all see that it's a lie. 'Cause we always give it one last try. Yeah, you've watched me break 1,000 times. Hay like मुखी डल्ला तुम लोग कहाँ हो मैं यहाँ पर हूँ और ये लोग कौन है बड़ा है ये लोग क्या बोलूँ इसको क्या बोलूँ मैं ये देखो ये है hello hello Andi dak gila nak ini tik berde ayah masih ya tali lai phaja phai na pham bạc thân ơi bé đông nắng nào anh bé con đi khơi snow gần đàn đi khơi cháu đến là gần nè hai ini dunia bang hai hai कहाँ चले भाई ये देखो मैंने एक डायनासोर लिए है डायनासोर पॉप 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 डायनासोर पॉप पॉप oh हाँ हो गया हो गया nih nikah lagi ligre ya nah Pak 16 ya nikah lagi ligre dे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन टेक केयार बाय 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 दे बाय बाय दे बाय बाय